महामृत्युंजय मन्दिराव फैदों आरो ना नायलांबाय थादो आंजों मन्दिरखौ देखायलांगोन आङो फुजा होनो लाबाय आरो ना बेखिनिखौ थांसै आरो दानाबा जिङाव दखान दंजोबो आरो ना साजायनानै दोनदों लामाया जों थांसै आरो ना मन्दिरा साखि जलायनो थांनो नागिरदों आरो ना जोङो सफैबाय साखि जलायनाय जायगासिम साखि जलायना लागासिनो आङो बिथोराव जलायनो आरो बारिहानाव जलायना थांग्रोनांगौ आरो ना जायगा दंखायो आरो बारियाव जलायग्रा साखि जलायखांबाय आरो ना जों थांसै बिथोराव जों मन्दिर सिङाव हाबलांसै आरो ना मन्दिर सिङाव हाबलांसै नै समायना रमायना नुथारबाय मन्दिरखौ बिथिंजाय खासेव दं आरो ना बिथिंजाय खासेव दङ नै खासेवा नै खासेव दङ এই বেলা মূৰটো দাঙি দাঙি আছে এইটো मन्दिराव थांसै जोङो मन्दिराव फैबा बिराद गोजोननाय मोनो आरोना देखिसु नायलांबाय था नै मृत्युंजय मन्दिरा बिराद मोजां मोनखायो आरो फैबा गाखोलांसै मन्दिराव मन्दिराव गाखोलांबाय थादों नै जोङो बिराद मोजांखा आरो मन्दिरा ना लोगोफोरनिसोबो नायनो मोनाखैबा लोगोफोरनिसोबो नुफेराखैबा नायनो फैबानो जाबाय आरो ना मन्दिराव मन्दिर सिङा मन्दिर सिङा मन्दिर सिङा आरो ना नैबे फाख्रि दंफाङाव जि हरनायफोरखौ खानांगौ आरो ना खानानै जों खाखांबाय आरो जोङो नैबे फाख्रि दंफां आरो ना बे खाफैनांगौ आरो फुजा होखांनानै मन्दिरनि साइडखैनो मन्दिरा मृत्युंजय मन्दिरा फुजा होखांना फैबाय आरोना जों फुजा होनाय बुस्थुखौ आरो गारियाव होफैफिननांगौ
नैबे होनांगौ आरोना फुजा होखांना फैनानै प्रसाद हरो बिसोरो नैबे लाखिगोन आरो फुजा होनाय बुस्थुखौ খিচিৰি চিচিৰি নাই ন আছে আছে 6:30 বজাত পাব 6:30 বজাত আৰতি কেইটা বজাৰ পৰা ষ্টাৰ্ট হ'ব 6:30 বজালৈকে 5টা পৰা অনুভৱ এতিয়া আপোনালোকে যদি ওপৰত যায় আৰতি আৰম্ভ হ'বই আৰতি ভাগাৰ লগে লগে প্ৰসাদটো হ'ব কল ৰাখে এইটো সময়তে কলটোতো আমাক নালাগে ৰাইজকহে লাগে সেইকাৰণে পিছবেলা কম ৰাখোঁ আগবেলা বেছিকৈ ৰাখোঁ আমি কলিয়াবৰ কোনখিনি কলিয়াবৰ গৈ থাকোঁ পইণ্টটো অম্বিকানাথ দেৱালয় গৈছেনে কেতিয়াবা হাতীগাঁও ৰাস্তাৰ কাষতে গৈছে শিৱৰাত্ৰি হয় নহয় তাত হয় মোক পকাই বনোৱা মই পতাদাৰ এয়া অম্বিকানাথ দেৱালয়ৰ बिथोराव आरोना बिथोराव देखायनो आङो बिदि दं आरो बिथोराव आरो बिदि दङ बिनो बिथोराव बिथोराव बिथिंजाय गणेश दङ बिथिंजाय गणेश दङ बेनो जों फुजा होखांबाय आरो ओंखारखांबाय आरोना जोङो मन्दिरनिफ्राय जों दा थांसै आरो नै मेला नायलांसै आरो प्रसाद जाबाय नै मानसिफ्रा सेलफि लासोदों आरो ओइनो लाइनाव थादों आरोना जोङो खिसिरि जानाय इनो मानसिफ्रा लायै फैदों रुटि गांसे गांसे होयो लाइन जादों जोङो गोलावथार लायनानै नै लाबाय आरो जानोसै जोंबो नै
जानोसै जोंहा ओंखाम जागासिनो मानसिफ्रा जिरायनानै जोंबो जानोसै जानोसै ভাল লাগিছে না খাই जानोसै आरो जोंना बुझि ভাল হৈছে না খাবলৈ जादोंआनो जों जानोसै नै आंबो जानाय नायनि नै स्लिम जाथारबाय आं जानो गोथावथारमोन स्लिम जाजोबथारबाय आरो आखाइ सुनाय नै बिथिं आखाइ सुनायबो दंसै आरो आखाइ सुनो हायो जाखांनानै नै इउटुबाव नुबाय थानाय मानसि बिदिनो लोगो मोनदों जोङो नै हाय दे लोगो मोननानै फट' खेबजादों आरो ना जोङो दे नै दखानफोर दं आरो ना जों मेलायाव थाङाखैनो थांसैसो इउटुबार सासे लोगो मोननानै मोजां मोनबाय ना नामखौसो बावबाय फट' खेबजाबाय आरो जों ना नै फैबाय थादों बार सासेनो लोगो मोननानै मोजां मोनबाय आरो ना नै मेलायाव मा ओंखारदों नायनोसै जोङो नै बिथिंजाय बेग गाननाय जोमनाय ओंखारदों आरो ना नायनि मा दङ सना रुफा नै सिख्लाफोरनि गानग्रा माइना एया सेल्फी ইয়াত নাচিব পাৰিব মই মোবাইলতহে দেখিছোঁ দেই মোবাইলতহে দেখিছোঁ মই নাচা ইয়াত উঠি মানুহবিলাকে नै 200 थाखानि गाननाय जोमनाय मोजां फैथारदों हो दखानफ्रा नैथिंजाय जानाय लोंनाय आसार बिथिं गथ'फोरनि फांखौसो गिदिंनि जोङो नायनि गाननाय जोमनाय ओंखारसोदों आरो ना 300 थाखा 200 थाखा 200 सिख्लाफोरनि कान्ट्रि मोजां नाय 20 थाखा 150 थाखा नै थिंजायनिया 50 थाखा दाम लिरखानाय दंथ'जोबो ভালকে বনাই দিব দেই ভালকে আপনার দোকানতে উঠিব আজি খাই মিঠা লাগিছে নে খাই ভাল লাগিছে কালি আহিব মই হৈছে নেকি দুই দিন ভাল मेलायाव हाबनोसै नै आसल मेलायाव नै गराइ इथिंजाय जाय गाखोनो हागोन आरो गरायाव नै
आसल मेलायाव हाबनोसै जोङो नै दा गथ'फोर गाखोनो हागोन आरो नै गथ'फोर गेलेग्रा बायदिसिना दंसै आरोना गथ'फोरा बेहाय गेलेनो हागोन ओरैनो गथ'फोरखौ गेलेहोगासिनो आरोना मानसिफ्रा गेलेग्रा गोजा इथिंजाय ट्रेना हैनो खारगासिनो ट्रेन गाखोनो हागोन आरो मानसिफोर गिदिरफ्राबो बेहाय गाखोनो हायो आरो बिथिंजाय नै सकरिहाय नै गोजौआव जाय गाखोनो हायो बेहाय गाखोनो हागोन आरो आंथ' गाखोनो हाथारा दे बेफोराव हानानै एकदम माबा जायगाया मोजां नंथारा आरोना फिस्ला जादों हाब्रु जानानै नायबाय थानोसै आरो जोङो ना नायबाय थानोसै जोङो नै सकरिया थांनोसै आरो जोङो मेलाखौ नायखांबाय आरो गाखोआबोनो रावबो थांनोसै आरो आं बेखिनियावनो दोनसै दे लोगोफोर बाय